बेथ' सैथो नंगौ फैगौ बोसोराव जाहाथे थिखौ मोनोब्ला देरहाफिननाय खामानिखौ आं दानिफ्राय मावखाबाय मानो होनना बुङोब्ला गुबुन पार्टिफ्राबो गोबां सिं जुजिगासिनो दं आंबो खोनादों बिथांमोना आंनि एगेन्स्टबो गोबां खोथा बुंनायखौ दा बेखौ नोजोर बोनानैनो आंबो दा रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोननानै बयबो लैहोर लैहोर फैनानै दिनैहाय 500निबो बारा जयनिं जाबाय बे मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय गोबां बाव प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दङ आबारग' प्रेसिडेन्ट जोंहा आफादगिरि दङ अर्गेनाइजिं सेक्रेटारि दङ ब्लक कमिटिनि आरो गोबां माने वमेन बिपिएफनिफ्रायबो दङ बिथांमोना दिनै फैनानै बाव बिजेपि आरो इउपिपिएल सरकार दानायखौ मोजां मोननानै एबा पार्सनेलि आंखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनैहाय जयनिंखौ लाफैदों दा आं नुनो मोनदों बनरगावआव मथा मथि रायजो राजाफ्रा आंजोंनो 85% दं बाव खुनु सन्देह गैया बेखौ लानानै आं दिनै गोरा आरो आङो फिउचारावबो जाहाथे देरहासार जायो बेखौ आङो बेखिनियाव मावनानै लाखाबाय जिहेतु जयनिंखौ नोंथांमोननियाव नुबाय थानो मोनदों दा फैबाय थानाय समाव नैबे इउपिपिएलखौ जोगारनानै नोंथांमोना सरकारखौ गठन खालामो बिटिसिखौ दा बेथ' माबा दा सम्भब नङा जिहेतु बिथांमोना सान्थि सुक्ति लानानै फैनाय सुक्ति खालामना फैनाय सरकार दानायखौथ' बिदिया बे जोंनि बिजेपिनि माबा नङा आइडिय'लजि नङा बिथांमोना जों जयैनो थाबाय थागोन थागासिनो थानाय माने गावबागाव पार्टिया गावबागाव लाइनजों खामानि मावो जाहाथे जोंनि मानसिफ्रा जिहेतु जोंबो बिपिएफआव दंमोन जाहाथे बिपिएफनि मानसि गोदाव सोराव जाया ओंखायनो जों नै बिजेपिआव थानानै बे गोदाव सोराव मानसिफोर जायफोर माने दस्रायाव थांनायबो नङा गोदाव सोराव जानानै थागोन जों बेखौ ज' खालामदों आरो मानो जोंहा उद्देश्यआ दा मा जौगाखांनाय दिनैहाय बर'फोरनि खुनु संगठनावनो मेजर इस्यु गैया जाय इस्युआ बड'लेण्ड डिमान्डमोन दा बयनोबो दा बड'लेण्ड डिमान्ड गैया दा जोंनो मा नांगौ गोजोननाय नांगौ आरो मा नांगौ जौगाखांनाय नांगौ दा जौगाखांनाय नांगौब्ला जोङो सरकारजों थाना खामानि मावनांगोन नङा होमबा ओंखायनो दिनै बिजेपिआ जे आहाय आसामावबो सरकार दिल्लीयावबो सरकार बिटिसिआवबो जयेन्ट सरकार बै हिसाबै जौगाखांनाय नांगौखाय बै जोंनि रायजो राजाफ्रा जेबो गोदाव सोराव जाया बेखौ ज' लानानै जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों खामानि मावदों जों बिदि नङा जे इउपिपिएलजों जुजिनो थाखाय बिसोर जयेन खालामदों बेखौ नङा आरो इउपिपिएलआ गावसोरनि लाइन खामानि मावगोन जोंहा जोंनि बिजेपि लाइन खामानि मावगोन आरो नाथाय सरकारा जोंहा जयैनो थागोन फैगौ समाव औ फैगौ समाव ज' थागोन आरो मानोना इउपिपिएल होन जोंनि एबसुनि आगोलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ दिनै जेरोखोम खामानि मावदों आं नुदों बिसोरनि थाफानाय जे नुदों मोनसे फार्स्ट साइटेड आं बेखौ बुंनो हायो आरो बिथाङा जे रोखोम सिन्था खालामनानै मावदों बेजों जुदि आवगायलांनो हायोबा बर' जाथिया बा जोंनि बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्रा समान रोखोमै जौगाखांनो हागोन समान रोखोमै आवगायनो हागोन आरो बहाय बर' जाथि बा हारसा जाथि बेनि खुनु पार्टिखौ फैनो नङा बयनिबो थाखाय बिथाङा सिन्था खालामदों बयनि थाखाय खामानि मावनो नागिरदों आरो ओंखायनो जों बयबो सापर्ट खालामनांगौ आरो बे जे रोखोम मावदों जोंबो सहाय खालामनानै खामानि मावफानांगौ आरो नोंथांमोन मिडियानि मानसिखौबो खुलुमनो थाबाय दा जोङो दिनै बनरगाव मण्डलाव 500 जनसो बिपिएफनि आगयनि सापर्टारफोर राजिब ब्रह्म एमसिएलएखौ भट होनानै देरहाहोग्रा रायजो राजाफ्रा जयै बेजोंनो दिनै जयेन जाफिनदों बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा भबिष्यतआव जाहाथे बे ओनसोलाव रायजो राजानि उन्नतिखौ मावलांनो हायो बेखौ लानानै साफ्रोमबो रायजो राजाबो दा कनसियास जादों बे जयेन जादों जों वेलकाम खालामदों बिजेपिनि तरफनिफ्राय बेखौनो आरो लोगोसे बिभिन्न मण्डलफ्रावबो बिदि खबरा फैगासिनो दं जोंना संगर माने बिजेपिनिफ्राय जोंनि आदर्शआ मा जोंखौ सोरबा जुदि मोजां मोननानै फैनो लुगैदोंबा जोंहाथ' बाहाय दरजा सबसमाय खुला दोननांगोन ना जोंथ' होबथानो लानो बेनि थाखायसो जोंहा माबा मोनसे गाज्रि बुद्धि दं बे खोथा नङा जोंहा संगठनखौ जाय मोजां मोननानै जयेन जानो नागिरदों আমার কারণে সদায় খোলা আর কি দরজায় অন্তর এইখিনির কারণে আমি জনে জনে আহিব বিচাৰিছে जाय जाय फैनो नागिरदों बिसोरखौ जों जयेन लागासिनो दं आरो बेखिनि बे जोंनि बिजेपिआव बिदि खोथाखौ बुंग्रोनाय बाथ्रा गैया दा 4 बोसोर दांबावो बिसोरो दा जों बिनिफ्राय जिहेतु क'क्राझार महकुमा एरियानिफ्राय आरोखि साब डिभिजननिफ्राय सासेल' इयम दं दा बिटिआरआव उरुपदेल' दं गावसिनाबो गैया गसाइगाव 3 दं क'क्राझाराव सासेल' जोङो इएमखौ होनायनि नाजादों संगठननि तरफनिफ्राय रायजो राजाबो लुगैदों बयबो आसा खालामदों पार्टिनिफ्रायबो जों बुंदों जे एबार जुदि रिसाफल जायोबा
जोंनि क'क्राझार साब डिभिजननिफ्राय राजिब ब्रह्मखौ EM होनांगौ होननानै जों डिस्ट्रिक्टनिफ्रायबो प्रप'जाल होनाय जादों ST रिजार्भसन हिसाबै। बनरगाव बिएफनि सासे BPFनि आदि गुदि सासे दैदेनगिरिमोन खिन्थु दिनै नोंथाङा माने गेरुवा बखन जाबाय जेरैहाय पदमपुलाव हाबफैबाय खार'ना मानि थाखाय दुखु मोननानै हाबफैनो आङो बिसेसके गिबियावनो नोंथांमोननि नैबे एनि चेनेल जितु निउस चेनेल आङो साफ्रोमबोनिसिमबो नोंथांमोननो आङो गिबियावनो धन्यबाद होनाय थाग्रोबाय आरो दिनैनि बे समावहाय साफ्रोमबो जोंनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बुद्धिजिबि बिसेसके आरो जोंनि MCLA जोंनि जमदुवार समस्तिनि मानागेदेर द्रावरिया बिथां सारनिसिमबो आं गिबियाव हामबायग्रोनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि बनरगाव मण्डल कमिटिनिनो जोंनि MCLA मानागेदेर राजिब ब्रह्म सारनिसिमबो आं गिबियावनो धन्यबाद होग्रोनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि जितु BJP राजनितिक दोलोनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट मर्चा कमिटिनि दैदेनगिरि मानागेदेर आफादगिरि महरै नुजाफैनो हानाय राजकुमार ब्रह्म बिथां आरो लोगोसे फारियै जोंनि बनरगाव मण्डल कमिटिनिनो BJP राजनितिक दोलोनिनो मानागेदेर आफादगिरि बिथां आरो नेहाथारि आरो साफ्रोमबो मावथिफारिया लोगो नोंथांमोन आरो बेवहाय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि BJP दोलोनि आरो दिनै गोदानै जयेन जाफैनो हानाय साफ्रोमबो साननो हनो गोरों मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। बिसेसके बुंनांगौ लगिया दिनै आंनि बेक्तिगत साइडनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि जिथुनाखि BPF राजनितिक दोलो नंगौ आङो बनरगाव समस्तिनि आं फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो फैयै फैयै आङो थांनाय 2015निफ्राय आङो राजिब ब्रह्म सारनि जानानै आङो आफादगिरि महरै दङमोन। राजिब ब्रह्म सारनि जिनाखि 2015 दिनै बिथांखौ जोङो BPF दोलोनिफ्राय देरहाहरखांनायनि उनावहाय बिथाङा जिखिनि भट मोननानै बे समाव देरहानो हादोंमोन MCLA बा EM BTCनि सासे सासनकर्ता दैदेनगिरि महरै बिथाङा जानानै साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफोरनि दुखु सुखु अभाब अभियोग मोनफ्रोमबो दिगै फारसेनिफ्रायनो बिथाङा मोजां रोखोमनि जोंनि बनरगाव समस्तिनि रायजो राजा आइ आफा साफ्रोमखौबो बिथाङा मोजां रोखोमनि मोजां दृष्टिभंगिनि गेजेरजों नोजोरनि गेजेरजों बिथाङा दैदेनबोदों आं बिनि थाखाय बिथांखौ आरो गिबियावनो आं हामबाय होग्रोयो आरो लोगोसे खालि जोंनि बनरगाव समस्तिनिल' बाथ्रा नङा बिथाङा खाथि खाला जि हायो सारा BTCनि रायजो राजा बिथांमोननिसिमबो बिथाङा गावनि अननाय आदर्शखौ मोजां रोखोमै माने सासन खालामबोनायखौ जों नुनो मोनदों मोजां आदर्शनि गेजेरजों माने रायजोखौ बेंनायखौ जों नुनो मोनबोदों आं बिसेसकै बनरगाव समस्तिनि सासे बारग' माने BPFनि आफादगिरि जानानै आं बेखौ साखि होनो आं आवगायदों बे समावहाय आरो लोगोसे बिथाङा मोनसे समाज सिबिनायावबो बिथाङा थार सैथो गोसोनि गेजेरजों बिथाङा मोजाङैनो समाजखौ सिबिबोदों आरो लोगोसे राजनितिक भाबै जिखिनि रायजोखौ माने खुंनांगौ दैदेनबोदों बे बेलायावबो बिथाङा मोजां एखे सैथो गोसोजों सैथो गियानजों सैथो साननायजों माने बिथाङा मोजाङै सलायबोनायखौ आं नुनो मोनदों बेनिखायनो आङो सानदों बिसेसकै बिथांनि अननाय जिथु आदर्श आं बे अननायाव आंहाबो जथेस्थ बिथांखौ अननायाव मदद होनांगौ जेरैहाय बिथाङा जि थांखिखौ लानानै BJP राजनितिक दोलोआव थांबायनो आंहा बेवहाय जथेस्थ सापर्ट दङ BJP राजनितिक दोलो भाबैनो जिहेतु जेराव बिथाङा दङ आङो बेवहाय BJP हिसाबैनो आंबो दिनै माने जयेन जानानै हाबफैनानै समर्थन होनानै आङो BJPनि राजनितिक दोलो भाबैनो बिथांजों लोगोसे लोगोआव समर्थन होफानानै आङो रायजोनि खामानि एसे मावफालांनो हायो नामा होननानै आं आवगायबोनाय जादों बेनो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ
सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रोफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।